बर' हारिनि गेलेनायाव आरोबाव मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। फुटबल गेलेनायजों थैनि सोमोन्दो थानाय बर' हारिनिफ्राय दायो गोदान गोदान फुटबल गेलेगिरि उजिगासिनो। बर'नि मुंदांखा फुटबलार हरिचरन नार्जारी, अपुर्णा नार्जारी, मनबिर बसुमतारीनि उनाव दायो गोगोमसार गयारी आरो राज बर'नि आगान। बर'नि फिसा गोगोमसार गयारी आरो राज बर'आ दायो भारतनि फुटबल हानजायाव लासै लासै आवगायलांगासिनो। मिन्थिनो मोननाय बादिब्ला गोगोमसार गयारीया दायो दिल्ली एफसीजों गेलेनो रादाय खाबावबाय। क'क्राझार जिल्ला मलानदुबि गामिनि बिफा बिजु गयारीनि फिसाज्ला गोगोमसार गयारीया भारतनि अंडर-19 सेलेक्शन केम्पआव दंगासिनो। गावनि रोंगौथि आरो गोख्रोंथिजों गोगोमसार गयारीया फरवार्ड महरै दिल्ली एफसीनि जानानै आई लीगआव गेलेबावनो थियारि जादों। गुबुन फारसेथिं बर'नि फिसा राज बर'आबो गलकीपार महरै भारतनि हानजायाव गेलेहैनो थांगासिनो। गलकीपार राज बर'खौ क'क्राझार जिल्ला सरायकलानि दिन्दांपारा गामिनि होननानै मिन्थिनाय जादों। राज बर'आ स्पेन हादरनि एथलेटिक मेड्रिड क्लाबाव 3 बोसोर ट्रेनिं लाखांनानै दायो जामशेदपुर एफसीआव गेलेगासिनो। थारैनो बे बाथ्राखौ मख'नाया जोबोरैनो गोनांदि बर' हारिनिफ्रायबो नेशनेल लेभेलाव गलकीपार महरै उजिदों। क'क्राझार जिल्लानि बिसोर सानै गेलेगिरि गोगोमसार गयारी आरो राज बर'आ आरोबाव बर' हारिखौ गेलेनायनि फारसे गोग्गाथाव आरो रंजाखांहोदों। मिन्थिनाय बादिब्ला गोगोमसार गयारी आरो राज बर'आ कच दैमालु बसुमतारीनि फोरोंथाय होनायाव दिनै माहारियारि थाखोआव दावगालांनो हादों। मख'जाथावदि बर' हारिनि गेलेनायनि फारसे गोख्रै जौगाखांनो हानायखौ नोजोर होयोब्ला सानसे बेलासे भारतनि फुटबल हानजाखौ दैदेननो हागोनखौ नुहुरदों। सिक्किम